मादै आदा आब' लोगोसे फंबाय बिनानावमोन गासैखौबो आंनि gwsw इउटुब चेनेलावहाय गोसो गोथारै गिबियावनो आं बरायहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो आं नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। आं दिनैहाय नोंथांमोननि सेराव दोंसे खन्थाइ लानानै फैदों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय लोरबां गोसो। बे खन्थाइखौ आंनो सुजुदोंमोन। आंनि खन्थाइ सुजुनायाव आंनि खन्थाइ आवरायनायाव दाय दोफोन गोरोन्थि जालाङोब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा होनांगोन। निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो। नोंथांमोना आंनि खन्थाइ आवरायनायखौ खोनासंलांदो आरो खोनासंगोन होननानै आं आसा खालामो। आं बिब्दिब्ला खन्थाइखौ गोबाव खालामालासिनो आवरायलांदिनि। खन्थाइनि मुङानो जाबाय लोरबां गोसो। लोरबां गोसो, गोसोआव दालाबोसै बियो जोंनि खैफोदनि इसारासो लाबोयो। लोरबां साननायखौ गादबनानै दोनबो गोख्रों साननायजों दावगानाय लामाजों आगान सुरबो। जेब्लाबो ग्रिद ग्रिद लैहोर लैहोर ओंखारबो। हारिखौ दैखांनो, हारिखौ जौगाहोनो, गिनाय लाजिनाय बानाय मेंनाय ज्राब गारनानै बयबो स्राय स्राय लैहोर लैहोर ओंखारबो। लोरबां गोसोआव दालाबोसै, गोसोआव दालाबोसै लोरबां। बेयो जोंनि खैफोदनिसो इसारा लाबोयो। गोजोन्थों। आंनि खन्थाइ आवरायनाया बेखिनियानो। आंनि खन्थाइ आवरायनायखौहाय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो आंनि gwsw इउटुब चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै गालां आरो नटिफिकेसनखौ दाबायनानै गालां, जाहाथे आं खन्थाइ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोननियाव थाबैनो सहैयो। बिब्दिब्ला आं दिनैनि खन्थाइ आवरायनाय आयदाखौहाय बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर। थेंक इउ। गोजोन्थों।